लाजिबाय सिख्लाफ्रा गैयानो सिख्लाफ्रा गोदान मारुन खान आं जेननाय बायदिसो आं लाजिबाय सिख्लाफ्रा गोदान मारुन खान आं जेननाय बायदिसो मोनबाय नै जिसिया मालाय सेंग्राफोरखौ बोबाय आंहा बोनो हाला सेंग्राफोरजों हाफेरो मालाबा नङा होनदों सिख्लाफ्रा मोसानांगौ लाजिनांगौनि गैया नोंसोर खनफादो होमबासो मोना खनगोन दा आंनि दोंसे आपकामिं सानैजोंनो खनदों जोङो बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालिनो बावखुंग्रि हाजोआवबा सोर बिथा आरो हाजो सेराव जोनोम मोन्दोंमोन दाना फुंबिलि बिसोर हाजो सेर दा नङा हाजोआ जोंना सालाखाथियावसो मोनबियो सालाखाथि जिखुनु बावखुंग्रि हाजो खाथि जायोना सालाखाथिबाबो ना नंगौदा बावखुंग्रिखौ ससे खननोसै ना फैगासिनो नालाय फुलखौ उनावहाय ओंखारबा नायदो आरो ना दे सोर बावखुंग्रि गाखोहैगोन एबाराव लोगो मोनलाबायनो हागौ आंबो मेंख्लु थांनानै नुजाहैगोन आंबो सिनाय गैया दख'ना गानबाल' सिनायो आंथ' मेंख्लुसो बास गाखोबावो आरोबाव गोसोथोनाय गोनांफोरा फुरा मोजांसिन जागोन आरो बे गानजों लोगोसे जाय जायना गोसोथोनाय दङ ना ससे रोजाबसै दे सानैजों बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालिनो देग्लायबो थांगोन नानो गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरदसेया लानानै फै Udah bisku, sudah masuk madrasah. Desilah faigan baca bodoh nak gede metai ku gede. Media juga akan baca bodoh nak. Barang pistol juga main. Sini segrafur. Wah kan ini segrafur apa? Segrafur zero wis. Boleh udah semua kau. Wah kan ini singau dah. Wah kan ini singau dah. सेंग्राफोरखौ मोननो थांलाना दम होआबानो मोना एमएलए फिफाया होननानै बुङाब्लाबो मोनला आजिखालि मा बुंबावनो नंगौना नङा सेंग्राफ्राबो बुंनानै लाया मालायबा ओंखायनो खारग'लायलांबाय बोरायफोरजोंनो दहायबा बिदि नङा गासिबो सिख्लानि गोसोआ नंगौना नङा ना सिख्लाबो नंगौना बिदि खारफालायलाङाहाय सोरबा प्रप'ज खालामला होमबानो Segrafur ini mana?
Sekedar beda Segera berseluruh Propos malam naik Itu rumah Sekedar beda Segera berseluruh Propos malam naik Mimpi tetapi mulai langkah baik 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 आजिखालि सिख्लाफ्रा डेन्जार जाजोब्बायना बेखौनो सेंग्राफोर सेंग्राफोरजों हाबनाया ना नंगौना Pistolजोंबो एखे बलसेबोजोंबो गावनो लायगोन सिनाय खागोन ना सेंग्राफोर mulai langkah baik Ada satu mimpi dan mulai langkah baik